गावनि बिमानि बे बर' फिसाजो आरो गाव थालाना आथिंखौ माबा जायोमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा 17 बोसोर हाग्रामा महिलारि सार सरकार सलायनाय समाव दिनै जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गेजेराव दाङाबाजि जाबाय थादों। लोगोसे नैबे 5 बोसोर UPPL सरकार थानाय समाव जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिफोरनि गेजेराव माबायदि दावराव जाखो दिनैनि गुबै टपिकआ बेसो रायजोफोर। दिनै प्रमद बर' सारनिफ्राय लानानै UPPL नि माखासे दैदेनगिरिफ्रा 17 बोसोराव जानाय जाथाय जे बर'जों हारसाजों बर'जों बांगालजों बर'जों आदिबासिजों दावहा जानायनि बागै प्रमद बर' सारनिफ्राय लानानै EM फेरेंगा गबिन्द बसुमतारी सार बिथांमोना बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो खोनानो मोनो ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बिनि बेलायाव आं बुंगोन UPPL थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव सान्थि फैबाय नङा होनब्ला बे सान्थि फैनायनि गेजेराव दिनै जोंनि बे 5 बोसोराव जोंनि बर' मानसिफ्रा बा बर' रायजोफ्रा दिनै माखासे रायजोफ्रा फेक इनकाउन्टार जादों। दिनै UPPL सरकार थानायनि गेजेराव दिनै मानो एनकाउन्टार जानो मोनखो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबाबा हाजो दंफां लायनायाबो दिनै गावथारजानो गोनां जादों 5 बोसोरनि गेजेराव। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जुदि मोजांब्ला दिनै मानो फेक इनकाउन्टार जानो मोनदों। लोगोसे दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकार थानायाव दिनै जोंनि बर' बिमा बिफाफोरनि मेगनाव मानो मोदै लोगोसे बिथांमोना मानो होस्रांजादों आरो बावैसो साननि गेजेराव आदानि कम्पानिनि नामाव दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि आखायाव सरकारनि मानसिनि आखाइ मानो नाख्रां नुस्रि जानायखौ जों नुनो मोन्दों रायजोफोर। आरो जुदि 17 बोसोर हाग्रामा महिला सारनि दैदेननाय बायदि सरकार जुदि UPPLआ सलायबावोब्ला नोंथांमोना मेगन मिसिबनानै नोंथांमोना सानहर जुदि हाग्रामा महिलार सारमोन बायदि 17 बोसोर UPPLआ सरकार दायोब्ला दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मा खहा फैगोन। अब्ला नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांग्रो जे प्रमद बर' सारा दिनै 17 बोसोरनि बागै मा बाथ्रा बुंनो आरो आं जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंबावगोन नोंथांमोना फुल वाच खालाम फुल जोबजासे नाय थारैनो बुजिगोन। अब्ला नोंथांमोना नायलांदो स्क्रिनाव होबाय आं। मेला मर्डार मेला किहर मेला जुवार मेला किहर मेला ड्राग्सर मेला किहर मेला एन्टी ससियेल एलिमेन्टर मेला बेफोर मुगायाथ' दा गैलिया এনেকুৱা পৰিস্থিতিটো আৰু নাই। কেতিয়াবা মানে আদিবাসী ছোৱালী ইফালে আহিলে ঘৰৰ মানে ভাবিব এই বড়ো গাঁৱেদি যাব পাৰিবনে নোৱাৰিব। বড়ো ছোৱালী আদিবাসী গাঁৱৰ মাজেদি গ'লে বড়ো ছোৱালী ঘৰৰ মানুহ গাঁৱৰে বা মোৰ ছোৱালীজনী যাব পাৰিব এনেকুৱা এটা চিন্তা আহিছিলে। তাৰমানে আমি নৰকৰ যন্ত্ৰণাত ভুগি আছিলোঁ। সেই নৰক যন্ত্রণার পর আজি আমি गुबुन जायगाफोराव हा हुनि जेंनाखौ लानानै गोबां राजखान्थि जादों। थांनाय 5 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलाव बेबायदि जेबो जाथाय जानो होआखै। नोंसोरो बुंदोंमोन परिबर्तन दा परिबर्तना थरिबर्तनसो जालांबाय। गोबां समाव जोंखौ दुखु खस्थ' खालामबाय बै इन्दि बिनि समाव जोंखौ आर्मि पुलिसफ्रा दोखो बुग्रोबदों। नोंथांमोना जोंखौ मिथिगौ बन फाननानै जानायाव जोङो बन सिना लायोमोन बेयाव माबा सोङोमोन जोंखौलाय आर्मिफ्रा नोंसोरथ' उग्रपन्थिफोरनोसो रेसन होयो थाखा होयो होननानै जोंखौ बुयोमोन। जेबो थासारि जानो होआखै। गाज्रि थासारि जाबा मालायाल' नङा जोंनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन। नै 2008 मायथाइयाव दावराव जाबाय जोंनि मानसियाबो न' गारना खारलांबाय। 2019 आव दावराव जाबाय जोंनि मानसियाबो न' बां गारना खारलांबाय। दा बेबायदि थासारिखौ जोङो फैगौ 20-30 बोसोर लुबैनाय नङा। फेरेंगा सारा गोदो इलेक्सन मोनैनि सिगां बिराद मोजां बुंफैदों। दा गारि एरियाव फैनानै बियो बन फानग्रा जाग्राफोरनो फैसा 1000 होदोंमोन। मानो बन फाननानै जाग्राफोरनिखौ मानो सिफायखो मानो न' गंसेखौनो मानो सिफायना होफैजोबखो प्लास्टिकनि न'खौनो। फेरेंगा सारा गोदो बिराद मोजां बुङोमोन बियो। बे प्रमद बर'मोनहा गैयिफोरखौ लांनानै काजलगाव बायदियाव क'क्राझार बायदियाव फैसा गैयाबाबो बुथुमलायनानै थाङोमोन ज' ज'नो थाइसे थाइनै फैसाखौ लानानै जोङो बुथुमनानै मानो बेबायदि खालामफैखो हा होनो होननाया बोरो गैयिफोरखौ नायगोननो न'सो सिफायना होफैबाय। जाहाथे हारिया मोनसे लेभेलाव फैनो हायो। 아,
마우리 비만이 배모름 사게 아블라가 많이 가오잖아 아 저거 뭐 맞아이면 불라 오늘 매는 거는 아마 빠지거다 अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै बर'जों हारसाजों बर'जों बांगालजों बर'जों आदिबासिजों जानाय जाथायनि बागै गोबां बाथ्रा होनदों नङा होनब्ला दा बिनि बेलायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन जोंहा जाय सरकारानो फैया मानो जुदि सरकारा मोजांब्ला दिनै जालांनाय जाथाय हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाय जाथायनि बागै बाथ्रा बुंनाय नङामोन नङा होनब्ला रायजोफोर दा जुदि इउपिपिएल सरकारा जुदि मोजांब्ला आरो बिथांमोननि साननाय मेन्टेलिटिया जुदि मोजांमोनब्ला 17 बोसोराव जानाय जाथायनि बागै बाथ्रा बुंनाय नङामोन बिथांमोना जुदि सरकारा मोजांमोनब्ला दिनै बिथांमोनाबो एखे टाइप बिपिएफआ जेरै इउपिपिएलआ बेबायदिनो होननानै जों साननो हायो आरो बुजिनो हायो बिनिखायनो दिनै इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सारनिफ्राय लानानै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सार डिपुटि चिफ गोविन्द बसुमतारी सार आरो जोंहा बै बे दावखा गोसोमा मा नाम बियो स' बिथांमोना 17 बोसोराव जानाय जाथायनि बागै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानायनि बागै गोबां बाथ्रा हानबाय थायो नाथाय जों रायजो राजाफ्रा बे 17 बोसोराव जालांनाय जाथायनि बागै जोङो खोनासंनो होननानै फैयाखै आरो खोनासंनो थाखाय जोङो सरकाराव दैथायहराखैमोन नङा होनब्ला रायजोफोर दिनै बिथांमोनखौ जोङो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामबाय आरो भट होनानै सरकाराव दैथायहरबाय नाथाय सरकाराव थाहैनायनिफ्राय बिथांमोना 17 बोसोराव जालांनाय जाथायनि बागै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानायनि बागैसो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों दिनै जोंनि हारिनि गेजेराव गुबुन हारिफ्रा बुंनो हमबाय 17 बोसोरनि बागै गुबुन हारियाबो दिनै जोंनि बर' हारिखौ गिनाय गैलिया नङा होनब्ला रायजोफोर दा जोङो 5 बोसोर 17 बोसोरनिखौ बिथांमोना बुंनो हादोंब्ला जोङो नैबे 5 बोसोरनिखौ जोङो मेगन मिसिबनानै जोङो गोसोखांहर आरो सानहर जेब्ला 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर सुक्ति आरो सान्ति गोरोबथानि सुक्ति जायखौ जों मिन्थिनो हादों बे सुक्तिनि उनाव जोंनि गेजेराव जोंनि बर'नि गेजेराव फेक इनकाउन्टार जादों सरकारनि मानसिजों सोरबायदिया दिनै फेक इनकाउन्टार जादों नोंथांमोनाथ' नुखादों नङा होनब्ला दिनै जोंहा सानैसो आदामोन जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बा आदामोन बिथांमोना गावनि न'खरखौ सलायनो थाखाय संसार खुंलांनो थाखाय हाजो दंफां लायग्रा बिथांमोनाबो दिनै फेक इनकाउन्टार जादों मोन्दों आरो बिथांमोननि बे फेक इनकाउन्टारखौ लानानै जों रायजो राजाफ्रा होसिग्राव थरना होनो गोनां जादों बेफोर सोरनि दिनाव थामहिनबा नै 5 बोसोर अनलि 5 बोसोर सरकार सलायनाय समावनो बे जाथाया जादों फारसेथिं जोंहा बर' बिमा बिफाफोरनि मेगनाव मोदै गहोदों बर' रायजो राजाफोरखौ होस्रांदों दैज्लां बोथोरनि गेजेराव बिसोरनि दिनाव जादों नैबे 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि दिनाव जादों आरो थांनाय साननैसोनि दिनाव आदानि कम्पानि मुङाव मा जादों जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन हारिफोरखौ होस्रांदों आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि बिमा बिफाफोरनि मोदोमाव आखाइ होनाय जादों आरो बे आखाइ होनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों थारैनो बेबायदियैनो इउपिपिएल सरकारा जुदि 17 बोसोर सलायबावोब्ला सरकार अब्ला जोंनि हारिनि गेजेराव मा खहा फैबावगोन जों बेखौ गोसोखां आरो सानहर मेगन मिसिबनानै जोङो सानहर रोमो जोङो नुहुरगोन दिनै बर' हारिया सिलिंखार जालांगोन रायजोफोर दा जोङो बेखौ जों लुबैया दा जिखियानो जाया मानो बिथांमोना खौसे जानानै बिटिआर बिटिसि इलेक्सनखौ जाहाथे खौसेयै इलेक्सनखौ गेलेयो आरो खौसेयै सरकार सलायनानै जाहाथे बर' हारिखौ जौगाहोयो बेखौसो जों खावलायो अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब
लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै हो रायजोफोर जे थारैनो इउ पिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाहाथे बुजियो।